Nih. माबायदि जाखो माने माइ गुवार जालाङो गोखा जाथावा जाबाथाय 신출 치즈 시간아 또 신출이 Itulah kan.
ready खोबदो बेखौ बार गगोनदां ना बे जानो गवा जायो एबार हमबाय माइब्रा हमनाय लाफा होनानै जा मोजां गोदौबाय नै लोगोफोर आंना नै ओंखामा माबायदि जाखो माने माइब्रानि लाफा होलायलायनानै संनाया माबायदि जाखो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नै अरा एसेल' माबादों फोजोंदों अरखौ माबा ओंखाम थफ्लानो हारसाफ्रा भात थफ्ला ना मा होनोनो ओमफ्रायो जोंहाबो बिदिनो हारसाफोर खोन्थानाय बायदि बानायनानै जानाय नायसै होननानै जाबाय दिनै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो दिनै फार्स्ट टाइमावनो नोंथांमोनजोंबो आंबो शेयार खालामबाय नै दायो जानाय नायसै खेवनानैबो नायसै माबायदि आयौ खप'आ जा मोजां जायो नै स्टाब्रुं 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 नोसै आंहा आयौ गुदुंथार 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 बोरै जाजोबखो लाइखौ बोखारबायसो आं नै एफा एफा सिथाबनानै दं लाइआवबो जा मोजां मोन बानलु थुलायबावबायसो जा गोथाव टाइमा माथो ओमफ्राय दा अफिसाव ओंखाम जाहैसै Ani mana ni bila ya? दिनै जोंहा नै आरोबाव लाइ लाफा ओमफ्रायो नैबे लाइखौ फाननो नागिरदों ओमफ्राय खागासिनो दायो खागासिनो दङ आंबो खाखांबाय आरो आइबो खासिगोन ओमफ्राय लोगोफोर दायो ओंखाम माने माइब्राखौ जाखांबाय दायो दुगैनोसै खर'खौ आं दहाय एसे सिगाङावनो लोबखादोंमोन ओमफ्राय दायो दुगैनानै थांनोसै दायो लोगोफोर माइब्रा जाखांनानै दुगैनानै लोबनानै डिउटियाव फैबाय आङो दासो ओमफ्राय नै अफिसाव ना बाथोनजों ओंखाम बुट दालिजों ओरैबायदि गोथाव टेस्टि संदों दिनै अफिसाव ओंख्रिखौ बिराद गोथावमोन लोगोफोर